बड' स्टुडिअ चेनेल बयबो साबस्क्राइब खालाम। हाय भिउवार्स, नोंथांमोन दिनै जों बबेयाव थांगासिनो होनोब्ला अरुणाचलाव जों बेरायहैनो नागिरदों। नोंथांमोनाबो नायनो गोसो दंब्ला नायलांबाय था। नैबे जाहैबाय सनाय रुपाय हाग्रामा बर' गामि हादान ओनसोल, बेजों थांगासिनो दं जोङो। नैबे राइट साइडथिं जाहैबाय बेबो सनाय रुपाय हाग्रामायानो दा जोबस्रांनो हमबाय, मानसिफोरा दानस्रांजोब्बाय। दा नायलांबाय थादो लोगोफोर, ओरै साइड साइड बर' गामि। जोङो बेलस्रि दैमानि खर'सिम थांगोन, नायलांबाय था। गासिनो लोगोफोर, नै गारिखौ जोबोद स्पिड सालायनो गोनां जादों। नै बिथाङा सालायगासिनो गारिखौ गोबां स्पिड सालायनो गोनां जादों, मानोना गोबां गोजान दंबावो। नायलांबाय थागोन लोगोफोर, फारसेनिफ्राय फारि फारि जों देखायलांबाय थागोन नोंसोरनो। आरो बे जायगाखौ दायो जोंनि बे कामेंबारि मोनफैबाय। नैबे हाजोनि गाहायाव थानाय मोननैसो गामि, जा ओरै सिद्दा थांगोन जों दायो लामाया। फ्रेन्ड्स, जों फाइनालि नैबे गोजौ हाजोसिमहालागै मोनफैबाय। जोंहा नैबेनो लोगोआ बाइक सालायग्राया, बिथाङानो आरो जों बे इउटुब फ्रेन्ड लोगोसे बिथाङानो आंजों लोगोसे खामानि मावबाय थानाया। आरो जों दायो थांबावगोन ओरै गोजौआव। नैबे जाहैबाय जोंहा खमसे खम जों बै थानाय जायगानिफ्राय, बै जों जाय जायगानिफ्राय फैदोंमोन बेनिफ्राय खमसे खम बेयाव 5 किल'मिटार गोजानाव जों गोजौआव फैबाय। जों नोंथांमोननो देखायदों नैबे एकदम ओरैजाय जोंनि गामिफ्रा ओनसोलफ्रा। बेसेबांबा गोजान फैनानै गामि मोनफैबाय। बिसिनि गामिखौ एसे नायनोसै, न'फ्रा मादि। वा, बिबारा माथो एसे बिराद समायनाथार माथो। मा बिबार बेलाय? ओरै नायहैनि र' एसे। नेपालसो दं माथो। नेपालसो ना दफ्लाफोरसो? बिबार गायनाय गोजा, बिउटिफुल फेस। जोबोद मोजां दं माथो, न'फ्रा माथो पाक्का गोजा। बे मन्दिर,
बेयो जाहैबाय गेट ओमफ्राय जों दा ओरैजाय ससे थांबावनोसै ससे साहा दावखोबावबाय जोङो बै खन्द'आव मोनसे दालां दङ बेलस्रि दैमानि दालां बेयाव दसे नायनोसै हाब बिराद मोजां जायगालै बियो ओरैजाय मानसिफ्रा पिकनिक जाफैलाबायो बै गाहायफोराव बिराद मोजां बेरायनो नायबाय था सिङाव नायहैनो र' एसे आयु अन्थाइफोरा मासि गिदिर गिदिर बे जायगाफ्रावनो बयबो पिकनिक जाफैयो जायगाया मोजाङानोथ' पिकनिक जानो बेलाय माथो मन्दिर माथो खाथियाव न'बो गैया माबो गैया दै सेरावलाय बोरै थाफैलाय गोदोनिसो नामाब्रा ओरैजाय दै सेरसो खाथियाव न'आनो गैया